आं दिनै CSPFहाय 360 सोनारनाय जायो मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं स्पेसियली फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जानो गोनां BTC बिसायख'थि थामहिनबा BTC इलेक्सनखौ बेस खालामनानै दिनैनि कन्टेन्टखौ आं सावरायनो जादों। मिजिंथियो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामना नायनो नाङा। नोंथांमोना स्किप खालामना नायोब्ला भिडिअनि गासै खोथाखौ बुजिना मोनजोबनाय नङा। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ फुरा नायाब्ला कमेन्ट जाहाथे दाहो। 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर रेकर्ड मुंनि मोनसे थामथि बड' पिस रेकर्ड जानानै थांदोंमोन। गोबां बर'फ्रानो सानदोंमोन दि बिटिआर थामहिनबा बड' पिस रेकर्ड मुंनि बे रेकर्डनि जोहै गोबाव सम गोग्लैसोना थानाय एबा पेन्डिं जानाय NDFBनि मोनब्रै दोलोनि गावस्रालायनाया खौसे जानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायनि जोहै बिटिआर रेकर्डआ जालांदोंमोन। नाथाय बे बिटिआर रेकर्डखौ मोनसे हाइड एन्ड सिक गेम खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आगुनि बारग' आफादगिरि बिथां प्रमद बर' आरो गाहाय नेहाथारि बिथां लरेन्स इस्लारि मोना बेवहाय साइन होदोंमोन थामहिनबा सागान होदोंमोन। नाथाय NDFBनि सिगनेटारिफ्रा बांसिनमोनब्लाबो NDFBखौ नापात्ता खालामनानै बिथां लरेन्स इस्लारि आरो प्रमद बर'मोना बिथांमोनखौ नापात्ता खालामनानै आरो माखासे इस्युफोरखौ लानानै NDFBनो 10,000 NDFBखौ पेरामिलिटारियाव सोनाय आरो बिटिआर एकर्डनि जोहै बर'नि आसामाव थानाय आरो BTCआव थानाय गासै बर' मिडियामनि स्कुल कलेजफोरखौ सरकारि खालामनायनि खोथामोन आरो बे एमअजों मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टजों फैफानाय माखासे फसंथानफोरखौ बिटिआर रेकर्डनि थ्रुयै लुफुंनाय जादोंमोन। नाथाय खोब दुखुनांथाव खोथा, बिथांमोना आयेन खान्थि बिथिङाव रोंखा राखा नङैनि जाहोनाव बिथांमोना बिटिआरजों फैफानाय माखासे फसंथानफोरखौ खोमाना लानांबाय आरो आथिखालाव बिटिआर एकर्डआ जाबायदि समाव इमप्लिमेन्टेसन जानांगौमोन बा बिनि पस्टफ्रा मावफुंजानांगौमोन बेखौ मावफुंजानायखौ जों नुनो मोनाखै। बर'फोरा सानदोंमोन बिटिआर रेकर्डनि जोहै बर'नि माखासे जेंनाफ्रा समाधान जागोन आरो बर'फोरनि गेजेराव दिदोमैनो पार्मानेन्टलि मोनसे गोजोन ना फैगोन होननानै बयबो मिजिंथिदोंमोन। नाथाय बिटिआर एकर्डखौ खालि बिथां हाग्रामा महिलारिखौ नापात्ता खालामनो थाखायल' एग्रिमेन्ट खालामनाय बादिखौ जों नुनो मोनदों। मानोना बिथां हाग्रामा महिलारिया 20 बोसोर BTCखौ गावनि आखाइ मोजाङाव लानानै सासन खालामदोंमोन आरो बे सासन खालामनायनि गेजेरजों बिथाङा गोबां बिथिङावनो जौगाखांनायनि खामानिखौ मावदोंमोन आरो खायसे बिथिङाव जाख्ल'नायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथां हाग्रामा महिलारिनि सासनखौ बिथां प्रमद बर' आरो लरेन्स इस्लारि मोना माबोरै हाग्रामा महिलारिनि सासनखौ सिफायना होनो हायो बिनि माखासे पलिसिफोरखौ लानानै बिथांमोना गावस्राना थानाय NDFBखौ खौसे खालामनानै इउनियन टेरिटरि नङाब्ला सेपारेशन अफ बड'सखौ मोनसे दोहौनि मोनसे टारगेट लानानै बिथांमोना खामानि मावदोंमोन। नाथाय खोब दुखुनांथाव खोथा, आथिखालाव दाजानाय बिटिआर रेकर्डआ थ्रुलि गभर्नमेन्ट नटिफिकेशननि जोहैल' बियो BTAD थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरि डिस्ट्रिक्ट एरियाखौ बिथांमोना लाजिनो हायैनि बेखौ गभर्नमेन्ट नटिफिकेशननि जोहै बिटिआर खालामनाय जादों। नाथाय बिटिआर जि एग्रिमेन्ट बे एग्रिमेन्टआ भारतनि कुनु संबिजितनि आन्दाराव एमेन्डमेन्ट खालामनानै गनायथि मोननाय बे मोनसे रादाय नङा, जायनि जाहोनाव दिनै बिटिआरजों फैफानाय माखासे क्लज आरो फसंथानफ्रा सा ससेयावनो डिलिट जाना हमदों। दा बेनिफ्राय जोंनि बर'फ्रा सोलोंनो लागा गोबां खोथा दंदि बे बिटिआर रेकर्डनि जोहै जों जाबादि मिजिं थिदोंमोन बे मिजिं थिनाया जायासै।
जायनि जाउनाव दिनै एनडिपिफ्रा प्रमद बर' गोविंद आरो बेरेंदामोनजों थगायजानाय बादि जानानै दिनै एक्स एनडिएफबि फरामाबो दिनै बिथांमोना फैगौ 2022 गोरोन्थि जादों फैगौ 2025आव बिथांमोना गाव गावनि दोलोनिफ्राय स्पेसियेलि केन्डिडेट होनाय एबा पलिटिकेल पार्टी दानायनि खोथाया आथिखालाव रोखा नुनो मोनदों। दा बेखौ नोजोर होनानै नायोब्ला आथिखालाव बिटिआरनि मैखोम पलिटिकेल पार्टी थामहिनबा गोख्रों राजखान्थि हान्जा होननानै बुङोब्ला सेथियावनो जों बिपिएफखौ बुंनांगोन, नैथियाव बिथां प्रमद बर'जों दैदेनजानाय इउपिपिएल पार्टीखौ बुंनांगोन। बेनि उनाव नेशनेल आरो रिजनेल माखासे पलिटिकेल पार्टी दंबावो जेरै एजिपि आरो नेशनेल पलिटिकेल पार्टी हिसाबै कंग्रेस आरो बिजेपि दं। दा बेनि गेजेराव आरो बर' सुरखा मन्चनिफ्रायबो बिटिसिखौ माबोरै दखल खालामनो हायो बेनि सायाव बिथांमोनाबो गोबां टारगेट खालामनानै बिटिसिखौ सासन खालामनायनि जे गोरागान्थि बेखौ बिथांमोना लागासिनो दङ। दा खोब साननो लागा बिटिसिआ भारत संबिजिरनि आन्दाराव गायसनजानाय मोनसे संबिजिरारि गोहो थानाय मोनसे काउन्सिल, जायनि जाउनाव बिटिसिखौ दिनै बिटिआर एग्रिमेन्टनि जोहै बिटिआर खालामनो नाजादोंब्लाबो बेखौ खालामनो हायाखै। मानोना बिटिआर एग्रिमेन्टआ थ्रु दि गभर्नमेन्ट नटिफिकेशननि जोहैल' बेखौ सोलायनाय जादों बिटिएडिनि जायगायाव बिटिआर। नाथाय बिनि सासन खुंथाय आरो बिनि गासैबो संबिजिरारि गोहोफ्रा बे सिगांनि बिथां हाग्रामा महिलारि लाबोनाय बिटिसि दं आरो बिनि गासैबो नमेनक्लेचाराबो आथिखालाव बिटिसिआनो। दा खोथाया जाहैबाय बिटिसिआ 6 शिड्यूल काउन्सिल बियो मोनसे मिनि स्टेट बादियानो, बेहा गाव खुंथाय गोहो दङ आरो गावहानो बेहा संबिजिरारि दानो हानाय आरो माखासे आयेनगान्थिखौ दानो हानाय गोहो दङ। आरो 6 शिड्यूल एरियायाव ट्राइबेल कमिउनिटिनि बादै गुबुन माहारिफ्रा हा बायनाय फाननाय बेफोर बिथिङाव गोबां रेस्ट्रिक्सन दङ। दा बेफोरखौ नोजोर बोनानैनो दिनै बर' सुरखा मन्चनिफ्रायबो माबोरै बिटिआरखौ टेन्डेटर खालामनो हायो बेखौ आसाम आरो बिटिसिनि बेन्दोङाव थानाय माखासे इन्टेलेक्सुवेल मेलेमजिबिफ्रा नाजाबाय थादों आरो जेरैखि जाया बिटिसिखौ जेनेरेल काउन्सिल खालामनो हायोब्ला बर'फोरखौ नापात्ता खालामनो हागोन बेखौ मिजिंथिनानै खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनदों। आथिखालाव बिथां प्रमद बर'आ मेजरिटी केन्डिडेट मोनैनि जाउनाव बिजेपि जिएसपिखौ लानानै सरकार दादोंब्लाबो दिनै बर'फोरनि बाहागोदारिया जेसेबां थानांगौ बेखौ थानो मोनाखै। गुबुन माहारियानो सालायनानै एकदम आरो सादुआल' मा दं जोंनि बर' कमिउनिटिनि मानसि दं। दा बेखौ नायोब्ला जोंनि 6 शिड्यूलनि गोहो मोनखानाय गोहोजों फैफानाय जोंनि माखासे बाउन्डारि रेस्ट्रिक्सनजों लोगोसे जोंनि मोनथायफोरखौ जों मोननो नांगौमोन बेफोरबो मोनाखै। आरो लासैनो 6 शिड्यूल काउन्सिला जोबनानै जेनेरेल काउन्सिल खालामनो थाखाय माखासे आसामनि इन्टेलेक्सुवेलफोरजों लोगोसे बर' सुरखा मन्चनि मानसिफोरा खामानि मावफ्लेबाय थानायखौ नुनो मोनदों। बेखौ नोजोरथि होनानै नायोब्ला फैगौ 2022आव इउपिपिएल आरो बिपिएफ मोननै हान्जानि गेजेराव जुदि बुजाबुजिनि गेजेराव थामहिनबा बुजिलायनायनि गेजेराव जुदि सिट शेयारिं खालामलायनानै जुदि गेलेयाब्ला फैगौआव बिजेपिआ 2022आव बिटिसिखौ सासन खुंगोना बियो रोखा जानानै दङ। मानोना मोनसे बुब्लियाव बिथां हाग्रामा महिलारिनि अननायावनो बिथां बिश्वजितआ खेबले एमपि जानो मोन्दोंमोन आरो बिथाङा दा आसाम एसेम्बलिनि स्पिकार। दा बिथाङा बिटिसिआव बिजेपिखौ माबोरै मजबुत खालामनो हायो आरो फैगौ 2022आव सिट जानायनि जि गावनि गेदेर सिमां फिसिनानै दोन्दों बे सिमांखौ मोगथां खालामनो थाखाय बिथाङाबो नाजाबोबाय थानायखौ जों नुनो मोनदों। दा जियानो जा जोङो रिजनेल पलिटिकेल पार्टीनि ओनसोलारि राजखान्थिनि जि जेंना आरो नेशनेल पलिटिकेल पार्टीनि जि जेंना बेयो माब्लाबाबो गोरोबलाया। नेशनेल इस्यु आरो रिजनेल इस्युजों गोरोबनायनि जाउनाव जोंनि गेजेराव माखासे हारिनि मोनथायफ्रा जाबादि जोङो मोननो नांगौ, जाबादि जों मोनथायखौ मोननो नांगौ बेखौ मोननायखौ जों नुनो मोनाखै। दा बेखौ नोजोर
गावजों गाव जि सौनायनाय बे सौनायनायखौ जों ज्राब गारथ'नानै जों जातिनि इसुखौ माबोरै मावफुंनो हायो आरो फैगौ बुब्लियाव जोंनि जे ड्रिम्स आथिखालाव जों नुनो मोनबाय थादों आथिखालाव जों नुनो मोनबाय थादों दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि जि ग्रेटेस्ट ड्रिम सेपारेट स्टेट अफ बड'स आरो डिभाइड आसाम 50-50 स्ल'गानखौ बिथांमोना दिनैसिमबो लाबोबाय थादों। नाथाय नैबे बिटिआर मुभमेन्टनि समसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरिफोरखौबो बड'लेण्ड इस्युनि सायाव खोथा बुंनायखौ जों दोनथ'नाय बादि नुदों। दा बेखौ नायोब्ला बड'फा उपेन्द्र नाथनि जि आइडिय'लजि फिल'सफि बेफोरखौ नायनानै बर'फ्रा जोबथा जि जोंनि गल दङ बे गलखौ मोनहैनो थाखाय जोंहा मावनांगौ दङ। बेनिखायनो मालाबाबो जोङो पलिटिकेल पार्टियाव थाङोब्लाबो गावनि जातिनि इस्युनि सायाव मावनो नाङा। दिनै बर'फोरनि गेजेराव मोनसे सेक्सननि मानसिया पलिटिक्स खालामनायखौ बिजनेस महरै बाहायदों आरो मोनसे हानजानि माखासे बर' दैदेनगिरिफ्रा बे पलिटिक्सखौ जाति सिबिनायनि मोनसे लामा हिसाबै लादोंब्लाबो जोंनि गेजेराव बे बुजिलायनायनि गोब्राब मोनसे खुन्थिया जोंनि गेजेराव दङ। जेरै बिथां निलुद BTC-नि बिथां निलुदा बुंदों BTR-आव MP-खौ जोंसो लाबोदों आरो जोंनि 5 बोसोर जायैयावनो इउपिएल गभर्नमेन्टनि जोहै दिनै MP-खौ मोननो हाबाय होननानै बुंदों। नाथाय MP-खौ माबोरै मोनखो? बे MP-खौ मोननायनि गुबै जाहोनानो जाहैबाय बर'नि गेजेराव मोनसे मैखोम नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन बे जाबाय जनजाति सुरक्षा मन्च आरो माखासे ट्राइबेल आफादफोर दङ बिथांमोना जिउयै माहामै बड' एबा ट्राइबेलफोरनि मोन्थाइखौ लानानै खोथा बुंबाय थादों। बेबायदिनो जनकलाल बसुमतारी आरो दावरा देग्लाय बसुमतारीमोननि केस फाइलिं खालामनायनि जोहै हाइकर्टआव देरहानायनि उनावसो दिनै नब कुमार सर'नियाखौ बे मासिनिफ्राय होखारनो हादों। नाथाय प्रटेक्टर नार्जारी आरो जनकलाल बसुमतारी मोना बर'नि माखासे आफादफोरनिफ्राय जाबादि अननाय सिबिनाय मोननांगौ बेखौ जों नुनो मोनाखै आरो गोबां अर्गेनाइजेसनफोरा बिथांमोनखौ जाबादि मान बावनांगौमोन प्लेटफर्माव लाबोनानै बेखौ नुनो मोनाखै। मिजिंथियो जाहाथे फैगौ 2022आव जोंनि BTC-खौ BCP बा कंग्रेस बा गुबुन नेशनेल पलिटिकेल पार्टिया जाहाथे सरकार दानो हाया। जुदि BCP आरो गुबुन नेशनेल पलिटिकेल पार्टिया जुदि सरकार दानानै BTC-खौ जुदि सासन खालामोब्ला मिथिना लाखादो BTC-नि मोनखानाय गोहो 6 शिड्युलनि जि माखासे गोहो बेयो गोमालांगोन आरो जोबथा बुब्लियाव बियो जेनेरेल काउन्सिल बादि जाहैगोन आरो मोनसे समाव बर'फ्रा गावनि मोन्थाइखौ मोननो थाखाय त्रिपुरानि बर'फोर बादि गाबनो गोनां जाहैगोन। बेनिखायनो जोङो बांद्राय नेशनेल पलिटिकेल पार्टिफोरखौ लाय होआबासिनो जोंनि बिदा फंबायनि गेजेराव मोन्नैबो दोलोनि गेजेराव सिट शेयारिं खालामलायनानै जों गेलेयोब्ला फैगौआव जोङो BTC-आव बर'निनो सरकार लाबोनो हागोन। बर' बिदा फंबायनि गेजेराव सरकार जागोन। बेनिखायनो आं गुरै खावलायो 2022आव जाहाथे इउपिएल आरो BTR मोननै हान्जानि गेजेराव सिट शेयारिं खालामलायनानै गेले आरो बे सिट शेयारिं खालामनायखौ खोब मोजाङै सानै हयै जोङो केन्डिडेटफोरखौ बासिलायना होनो नांगोन आरो जाबादि केन्डिडेटखौ होयोब्ला जोंनि जातिनि इस्युआ थांनानै थागोन। लोगोसे जोंनि जि जोबथा गल सेपारेट स्टेट अफ बड'स बेखौ जों लासै लासै नाथ्रोदनानै जोबथा बुब्लियाव जाहाथे सहैनो हायो। बेजों लोगोसे फैबाय थानाय आगस्ट दाननि गेजेरावनो रन्जन दैमारिखौ जाहाथे प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मुनि जोहै पार्डन मोनसे निमाहा होनो थाखाय नारसिननांगौ आरो 15 बोसोरनि गेजेरावनो जाहाथे रन्जन दैमारिया गयो आरो बै BTC इलेक्सनाव बिथां रन्जन दैमारियाबो जाहाथे बाहागो लानानै देरहासार जानो हायो आरो बे बिथाङा बिनि सिगाङावनो 15 आगस्टनि गेजेराव जाहाथे केसनिफ्राय रिलिज खालामो बेखौ आङो नाजादेरबाय आरो जोबथा बुब्लियाव जायफ्रा गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आं खावलायनाय थाबाय। लोगोसेयावनो साखाथियाव थानाय बेल आइकन नोंथाङा सुइच अन खालामना ला जाहाथे आंनि गोदान भिडिअफ्रा नोंथांनिसिम सहैनो हायो आरो जोबथा बुब्लियाव आं बे भिडिअनि जोहै माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांदोंबा बर'नि सासे इउटिउबार हिसाबै नोंथांमोननिफ्राय निमाहा मोनगोन होननानै मिजिंथिबाय। भिडिअखौ आं बेखिनियाव फोजोबनो नाजानाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि जै बर'।